हेल' लोगोफोर, गोदान भिडिअ खनसे बयखौबो बरायलायबाय। ओमफ्राय दिनैहाय आगै एमटिनि हाबा, नोंसोरथ' मिथिखाबायानो, जों दाख्लैनिफ्रायनो होगासिनो। ओमफ्राय दायो दिनै बुधबाराव एमटिनि हाबा आरोना। ओमफ्राय बेयाव थांगासिनो जोङो दायो। ओमफ्राय ससे मोनफैबाय नै, आं फुरा रेडि ओंखारनानै फैबाय आरोना। अनजालिमोनहा दा उनाव फैसिगोन, आं थांग्रोनोसै आरोना। उन्दुनो मोननाया मेगनानो फिसा फिसा साइनिस बायदि जाबाय। गोजाखा। हिनजाव गोदान जानोसै। जानोसै मेगनानो गैला नालाय, ओमफ्राय बेयाव फैना मेगना फिसा फिसा जोंहा जाबाय। बाबु माखौ हिनजाव गोदान बानायनानै दिनै फज'ना दोननोसै, आगै एमथिजों सोलायनानै बेखौसो बानायनोसै जों। नै अबे मोनसेखौ लागोन नैखौ? बेखौनो आं बेखौ। हिनजाव गोदाना जोंहा नै देलायबाय दं, हाबा थांखांबाय, खाफालाव सिन्दुर थुबबाय, माबायदि नुखो? बुरैलायबाय लोगोफोरा सासे बाबु बिमानिया। सासे खमायबा गैला, बेखौ लांफानो मोनला गुफुराव। मा जाबावगोन दा? इयो थांबाथाय आं हगार हरनो बालायलायोमोन, गाबहां माहां गोनलायोमोन आङो स्टेसनाव दोनफैनो। ओमफ्राय दा हाबा जानायखौ नों लांबावगोन लांला? हाबा जानायखौबो लांनो हाबावनो। हाबा जानायनि लांला नै इखौ बाबु बिमाया। ओमफ्राय बिनि एक्टरखौ दा खिथिगोन र' हौवा गोदानखौ गैथ'वा इयाव। जोंहा केमेरामेना नै भिडिअ लाफैगासिनो। फाय हिनजाव गोदाना गाबदों, आलासि फैदों आरोना गावसानि हाबा होनो। ओमफ्राय दायो बिदाय होगासिनो, बेयाव थांनो ओंखारबाय आलासिफोरा। ओमफ्राय हिनजाव गोदाना मेकाप फोनखांना गाबबाय आरो नै। नै लोगोफोर, हौवा गोदाना बेनो आरोना। गोजाननिफ्रायसो देखायबाय आं एसे। आलासिफोर बिदाय होगासिनो, आलासिफोरा थांनो ओंखारबाय, हिनजाव लागोनि आलासि फैनायफोरा आरोना। बिमायालाय माला फैलायखो? जोंनावबो थां 3 तारिख 4 तारिखआव। 3 तारिख 4 तारिख अबेयाव? जोंनिबो बिसनाथ सारिआलियावहाय। आलाय खुंग्रि गामियाव फांसन दङ ना, बेवहाय जोङो हांख्रायदों बेंटलनिफ्राय सिंगार सासे करना मयुर राभाखौ बेखौ। मेगना लेथ्रा जाजोब्बाय, गाबनांला। जोङो दायो बाबु माजों आंजों हाबायाव एन्ट्रि खालामग्रा जादों मानसियाव माबायाव लामायाव आरोना। Welcome खालामनो जोङो लामायाव जाय फैयैनो जोंजों फार्स्ट टाइम welcome खालामनो हागोन ना जोंसो दा जोंनियावनो दंबाय दं। गयबो मोनजाखागोन, ओंखाम जानायनि सिगां गयखौ जाग्रोबानो जाबाय। सोरखौ लोगो मोनफैखो? फट' लानायानो लानाय नै बाबु बिमाया। बेयाव दंफैयो गामिनि मा नाम मोनथाय बावलायलांबाय। आलासिफोरा मोनफैबायानो सोरबा सोरबा। उदयागुरि सोरखौ लोगो मोनदों? ओमफ्राय बाबु बिमाखौ लोगो मोनबाय दे, बेहाय बाबु फिसा नागिरनो फैदों। मोनगोना मोनजायाबा? मोनाखै। बेखौ नागारना नाम्बार मोनदों दङ दे आं। दायो जोङो सालबारि बाजाराव फैदों लोगोफोर। बाबु बिमाया सालबारि नायनो होननायखाय लानानै फैबाय आङो। हाबायाव थाबाय थानो बानानै बरिं मोननानै बाबु बिमाया लंपेन्ट बायनो होनना लिंना लाबोबाय आरोना सालबारियाव। ओमफ्राय नै बेथिं लंपेन्ट बायगासिनो। बाबु बिमाया मालाय नै सालबारियावबो सेल्फियानो सेल्फि बाजाराव। सालबारि बाजाराव। दे। 10 थाखा हरफिननो नागिरनो 20 थाखाल' हरफिनदों। दामानो मानो हरफिनदो? हमथालायथारदों नालाय। लाब लाखियाखै थारमाने लाब लाखियाखै। आरे माबासो नों हरनांगौमोन ना। जादे बाबु। अननाया खमथारलै बाबु बिफाना। बेलेग सासेसो नागिरलांबावसै आं बिदि। आं थारमाने एकदमबारे खम लाखादों। सालबारिनिफ्राय जोङो हाबायाव फैफिनबाय। टमटमजों थांदोंमोन आरोना जोङो हाबा मोनफैबाय। आं बारहो बारहोनानै थ' बाहेराव थाङो। नों मानसिफोरनि एखे सानबाय आं सानगौ माथो मबाइलाव नायनो एसे गिदिर नुयो। जोंहाथ' गोजौ गिदिरनि मोखां लानानै। दासो मोनफैदों ना बिथांमोना जोंनि बाक्सायाव। दिनैसो फैसिनदों ना नोंसोर बाक्सायाव? फार्स्ट टाइम फैदों। नोंलाय नोंलानो इसे। जोंनि बाक्सायाव फैबाय नालाय लोगो मोनबाय आरोना बेयावसो इयावसो। नोंसोरो मा रायलायबाय दं इयाव? डलारनि ना डलारनि डलारनि दे। डलारनि बयनाबो जाखादो दा बयनाबो बोसोरसे माने बिथिंथ' बिसोरखौ लोगो मोनजोब्बाय। ओमफ्राय बिथिं आरो जोंहा आब' केटि फैबावदो नै। बेयाव माने एकदम इउटुबार गोजा आरोना, सब डलारनि मानसि गोजा। केटिनि हौवाया नै। जाग्रा गोजा गासिबो। नोंसोरो सिंगेल गोजा? एकदम माने ओंखायनो लनलि लनलि मोनदों आरो ना। बेलेग गासैबो दंजोबो, मिंगोल गोजा, जोंबो सिंगोल आरो ना। जोंबो सिंगोल गासिबो, माने हासबेन्ड वाइफ, हासबेन्ड वाइफ। फैसा सिखावा दिनै हमजाबाय, दिनै मोनहाबाय लोगोफोर। फेसबुक रायजोनि फैसा सिखावा हौवा हिनजाव खावो बिस्रा फेसबुकनि फैसा। खनसे। नोंसोरनि दाउथुब जरा दाउस्रि जरा जरासे खौहाय। दहायनो जोङो गोबाव जाबाय। सानैजों नायलाय। अत्यासार पटक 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 सोलिगासिनो आर्टिस्टफोरनि आरोना फुरा। आंनि खुगाखौ नाय, आंनि खुगाखौ। फटकआनो फटक नाय। अनजालिखौ मालाय इसोर जासुलाजो दंफां सिं मानि हाबहैलाय लांबाय नै केमेरामेना जोंहा। साथा लानानै फैगुलायबाय नै जोङो रिल्स बानायनो थाखाय आदा मथुमोनजों। आदा जासुलाबो दं बिथिं, अनजालिया लागासिनो आदा जासुलाजों। ओमफ्राय जोङो साथायाव लायानो आरोना दा। बेयावनो बिदाय लायाखै दा। जायाखै जायाखै जायाखै, बे नङा, बे नङा। ओंखाम जानो लाबाय नै जोंहा राहुसिमोनबो ज'नो। जों अनजालि जादों, सिं जादों, ओमफ्राय नै बेदर ना नै मा मा दङ। नै आब' खेथिया थांसैनो मालाय। दे थांदो दे, थांबाय सोरबा सोरबा। बाबु बिमाखौ नों लाना खारनोसै होनबा इसोर। ओइ, खुमा। बिबाजैफोरा आंखौ इमान मोजां चान्स होदो, आं इसोरखौ थैबाबो बावा। अननायखौ थैबा बावनो हानाय दे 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 दे, माबा थांदो ओइनै नुगोन दे, माबा थांदो। लांनानै अबे न'आव सोहैगोन नोङो? साहाना खोलाहाना? अबाखिसो मानसि नुनायसो सोग्रोनोसै। साहायाव सोबासो लुखि थाङो नो। अ। थांदो माबा। दे। ओइ मोजां हमथारो बाबु बिमा। बाय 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 बाय। जासुला गेन्द्रा आदामोनखौहाय जोंनि रुपहि बाजाराव सोफैबाय आरो ना, एसे बाजार खिथिफैबाय नै। जोबोद जोंनि रुपहि बाजाराव फैनाया माबायदि मोनदों? मोजां मोनदों, मोजां बर'फोरखौ नुजोबदों, बायलाय फानलाय खालामनाय। बर' गोजा जोंनाव। बेरायनाय नुदोंना, बर'फोर गोजा नुदों। औ। गोजोननाय मोनदों आरो माथि गालदाब ना मा बेखौ बेखौ मोनबाय। लाबाय आरोना। लाबाय खेरा दाफिनि। औ। दा जाहैनोसै आरो अमा बेदरदों गाबोनो। अमा बेदरजों गोथाव जायो। औ, टेस्टखौ नायनोसै बोरै जायो। औ। टेक्सि गारिनि बायदि गाखोदों जों नाय। आं एख' बुंनो हाला गायदे। आं गाखोखादों नै। गोदोनायावनो सिना लादों आंखौ। जों माबायदि ज'दों नाय अनजालि। आं एख' बुंनो हाला गायदे, आंखौ गोरनायावनो सिना लादों। माथो होनो हालायो।